बर'नि थामथि गोरोबथा बेखौ बरायदों बिथां रुपि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव आङो रुपि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनाव सोंनो नागिरदों नोंथांमोना दिनैनि थामथि गोरोबथा बेखौ माबायदि बरायदों नोंथांमोना दिनै बर'नि जा थामथि गोरोबथा बेखौ जोङो बरायनो थाखाय खोब मोजाङैनो रेडि दासिम जों बरायनो थाखाय बर'नि हारिमु खाम सिफुं जथाखौ लाना जों रेडि जागासिनो दङ एसे उनावहाय एकर्डआ जेब्ला डिक्लेयार जागोन अब्लानो जोङो गोसो मोदोमै रंजागोन बर'नि जिथु हारिमुजों लोगोसे जों बमा गावगोन बमा गावनानै जों गोबां रंजागोन जों रायजो राजानो मोजाङै फोरमायगोन आरो मेसेज आदसा बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय थारैनो बेयाव बर' हारिनि बेसेबांसो जेंनाजों सुस्रांजागोन एसे नोंथाङा फोरमायगोन आं फोथायो बर' हारिनि गोबां जेंना सुस्रांजागोन दिनै बेखौ खेबसेयै नैबे एकर्डजों लोगोसे जोङो गासिखौबो हायाबाबो बेजों लोगोसे जों बर'नि फ्राय गांनाय उखैनाय लुबैनाया जोबस्रांगोन बा जोबनायनि लामायाव होननानै आं फोथायो लोगोसे बर' हारिनि जिथु गेरेमसा माहारि दानाय बे दानायनि सिमाङा एसेबाबो नैबे एकर्डनि गेजेरजों जाफुंगोन आरो जाफुंनाय जागोन होननानै आं बेखौ फोथायो दा आङो रुपि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां एडभाइजार बिथां कमल मोसाहारि बिथांनावबो जों मिथिनानै लानि थामथि गोरोबथा एकर्डनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन दिनैनि बे जानो गोनां थामथि गोरोबथाया जोंनि दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोबोर रंजाथाव आरो जारिमिनारि सान गमामायैनो जों दिनै जोबोर रंजादों मानोना दिनै 50 बोसोरनिबो बांसिन सम बर'फोरा गुबुन गुबुन समाव गुबुन मुंजों बुंहोनानै आलादा रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारबोबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे NDP आरो जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारियारि गौथुमफोरनि मददाव दिनै जि भारत सरकारजों सुक्ति जानो थांगासिनो दङ बे बेलायाव जोङो बेखौबो बुंनो हायो बे दिनैनि जिथु जानो गोनां एकर्ड बे एकर्डआ दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथावना आरो बेनि गेजेरजों जोंनि जि गांनाय उखैनाय बे गांनाय उखैनायखौ जों गोबां बिबाङै सुफुंनो हागोन एबा जौगानायनि खामानि मावनो हागोन जों बेखौ फोथायो स' बिथां कमल मोसाहारि बिथांनिबो जोङो मिथिना मोनबाय आरो दा आं सोंनो नागिरदों रुपि दख्रा बर' फरायसा आफादनिनो सासे दैदेनगिरि बिथां दिगन्त बसुमतारी बिथाङा दिनैनि इसुनि गेजेरजों आदसा बड'लेण्ड बर' खौरां नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय दिनैनि जि एकर्ड जागोन बे एकर्डआ जोंनि बर' हारिनि थाखाय जेंना सुस्रांनायाव जोबोद मोजां जागोन बे एकर्डजोंनो जि बर'नि जि गांनाय उखैनाय बेयो सुफुंजागोन दा बेखिनिखौ बुंबाय आं स' थिगानो दं बिथाङा फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा दिनैनि गेजेरजों मा फोरमायगोन थामथि एकर्डनि गिबियावनो आङो दिनैनि बे एकर्डनि गेजेरजों आङो जोबोर गोजोननाय फोरमायदों मानो होनबा बर' हारिनि गेजेराव फिन दिनै थामथि एकर्ड जानो थांगासिनो दङ नै बावैसो उनावनो बेनो बर' हारिनि गासैबो जौगानायखौ लाबोनो हागोन आरो बर' हारिया खौसेयै थांनायनि मोनसे जि परिबेस बेखौ जों लाबोनो हागोन मानो होनबा जोंनि बर' हारिनि गेजेराव जि अस्त्र लाग्रा जि बायजोआव हाग्रायाव थायोमोन बिथांमोना गासैबो जोंनि न' फारसे गावबा गावनि गामि आरो न'आव फैफिनदों आरो बिथांमोना एकर्डजोंनो बिथांमोना ज' जाफैदों गासैबो दा बेखौ लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो मिजिंथियो बेबायदि बे एकर्डजोंनो माने बर' हारिनि गासैबो सोलोंथाइजों लोगोसे गासै समाजारि गासैबो जि थासारि जि जौगानाय बियो जालांजोबगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जि मानसिफोरा एसे माने फोसावनाय माने एसे ब्लेम खालामनाय जादों सोरबा माने बड'लेण्डनिफ्राय माने सारेन्डार जाखो माखो होननानै खिन्थु दिनैसिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि जि एजेन्डा बेनिफ्राय जों ओंखाराखै जि बे एकर्डजोंनो जि माने आलादा मोनसे रायजो बियो लासैनो माने जालांनो हानाय जि बेबस्था बे हिसाबैसो दिनै मोनसे एकर्डआ बेबो मोनसे एजेन्डा हिसाबै जि जागोन बेखायनो फैबाय थानाय समाव जि आलादा रायजो बर' हारि बर' बिमाया लुबैनाय बियो जि राजखान्थियारि जि लामाजों बियो जालांगोन होनना जों मिजिंथिदों स' बिथाङा फोरमायबाय थारैनो बर' हारिनि जेंनाया बेजोंनो सुस्रांजागोन होननानै बिथाङा फोरमायदों थारैनो दिनैनि साना जोबोद